हेलौ लोगोफोर माबोरै दङ आं नोंथांमोननिसिम इन्टारटेनमेन्ट भिडिअ लाना फैलायबाय सम दङब्ला स्किप खालामालासिनो नायलांदै आं एकदम नमस्कार खालामो गिबियावनो आं नोंथांमोननो दोंसे मेथाइखौनो रोजाबना खोनासंहोग्रोनोसै माने वेलकाम खालामसै आरो दोंसे मेथाइ रोजाबनानै दे नोंनो आंनि जिउ नोंनो आंनि सिमां नोंनो आंनि अराय समनि आनान गसाइनि खाथियाव दिनै आं समाय लाबाय थैस' थांस' आं नोंजोंनो थाबाय थागोन अ र'जे थाबाय थागोन अरजे नों आंनि अरजे नों आंनि अरजे नों आंनि अरजे नों आंनि मेथाइखौ माबोरै खोनादों नोंथांमोननि गोसोसै आरो आंखौ सापर्ट खालामगोन ना खालामा बे मान मेथाइ रोजाबलायना होथारदों होननानै दे साबस्क्राइब खालामनायबो खालामदो बेल आइकनखौबो थुदो दे गुबै बाथ्रायाव फैदो आसल बाथ्राया दं दासो नै जोंनि खौरांगिरि आंनि आमाइनि फिसाला नोंसोर आंखौ सिनायखायो आरो आंनि खौरांगिरिखौबो नोंसोर सिनायखायो बियो ओरैबायदि फोरमायहरदों हांगार स्ट्राइक खालामनाय सिख्लाफ्रा दासिमबो दङ बे हांगार स्ट्राइक खालामनाय सिख्लाफ्रा मोनसे गिदिर थांखि लाबाय बे खानाय सिननायनि थांखिया बेनि उनावबो मोनसे बाथ्राखौ बिसोरो एकदम होस्रिखाव बुंदों मा बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंदो आथिखालाव जोंनि बर' समाजाव बर' हारिनि मान सनमान जायोब्लाबो जोंनि बर' समाजा बारे बारे निमाहा होनानै बोजबनानै लायो आरो उनाव फेमास जायो थारैनो बिसोरनि थांखिया मा बै सिख्लाफोरखौ होनदों जायफोरा माने भाइरेल जानायनि उनाव बिराद फेमास जायो बेखौ नुनानै बै सिख्लाफ्रा हांगार स्ट्राइक खालामनायफ्रा मा होनदों मिथिगौ जुदियो जोंनि बर' हारिनि आफादफोरा बेफोरबायदिखौ एसे माने एक्सन लायाब्ला जोंबो गावबा गावनो भिडिअ बानायनानै भाइरेल खालामना लागोन फट' साफायनानै भाइरेल खालामना लागोन बेनि उनाव बयबो मानसिया नुगोन बैबा बि मानो होनबा बेफोरबायदि फट' भिडिअ भाइरेल जाबासो बयबो सिनायो मिन्थियो बेनि उनाव फेमास जायो आयो साननायाथ' थिग ना नंखायलै सयथेबो बेबायदि सानबा बोरै जानो आरो मा बुंबावदों खोनासंदो जोंनि बर' सिख्लाफ्रा बेफोरबायदिनो फेमास जादों जोंबो गोसोब्ला बेफोरबायदि फेमास जागोन माने एक्सन लायाबा आरो आयो है खिन्थु देन्जार बाथ्रा बुंबावदों आं बिसिनि बाथ्राखौ दोनथ'नि र' दसे बै माबा मोनसेखौ लाबोलायनि आं आच्छा खौरांगिरिया फोरमायहरनाय बायदिब्ला आमुखा गामिनि सासे आमुखाया गावनि खाफालखौ हिनजाव मोनि दानख्लाबना लादोंनो एकदम बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरो साननो गोनां बाथ्रा हिनजाव मोनिनि माने बिसि मोनिनि खाफालखौनो दानख्लाबना लादोंनो बे दानख्लाबना लानायाव जोंनि खौरांगिरिया थाबनो मोनहैनानै बे खौरांगिरिया बेनाव सोंबाय खाफाल दानख्लाबना लानायनाव आच्छा नों मानो बेफोरबायदि खाफाल दानख्लाबना लादों होनना बुंबाय र' रेकर्ड जागोन ना जायाखै नायलायनि रेकर्डा जादों ओमफ्राय बियो बुंबाय आङो इमान गोसो थोगौबानो आद्राखौ दोनथ'नि इमान बर' सिख्लाफोरखौ एथ' गोदै रायलायो थेवबो आंनि बे गोदैसिनि सावसुबना रायलायनायखौ फात्ता लाया बेनि थाखायनो दिनै आं हिनजाव मोना बर' सिख्लाफ्रा आंखौ नायस'ना मोखां गाज्रिखायनो आंखौ रावबो नायस'ना होननाय बायदि आरो ना इनिया ओमफ्राय खाफालखौ दानख्लाबना लाबाय जाहैदों साला बे खाफालानो जाया खोमा मानसिफ्रा आसलथे बे मानसिफोरनिनो भुल खाफालनि लिरनाय होनो बे मानसिया बेफोरबायदिनि थाखायनोथ' खाफालखौ दानख्लाबना लाबायब्रा हामानोथो बेफोरबायदि बुंनांगौ साला बे गामिफोरनियानो एकदम बिसोर क्राइम मावदो मानो बेफोरबायदि बुंनांगौ इयो माने इनि सायाव मानो इदि बुंनांगौ बे बेसारा आंगा मांगा एसे मानसिया साला आंनि बायदिबाथ' बिराद गोरोन्थि जादों क्राइमलै इयो मोनसे क्राइम नंगौना नङा रायजोफोर साननानै नाय बेसोरा हिनजाव मोनाखै आरो मोनगोन ना उनाव बैसोआलाय बेसेबांथो जादों 30+ नङा होमबा मोनगोन साला खाफालनि लिरनाय बेसोरा खाफालखौनो दानख्लाबना लाबाय खाफालावनो गैया खोमा इखिनियाव होननानै ओमफ्राय गोदान खाफाल
लिरनाय इयाव जेनेबा लिरना हरबाय नालाय ओमफ्राय नेक्स्टआव गोदान लिरना होगोन खोमा सानबाय थोद तेरिगा बिराद दुखुनांथाव दै खिन्थु एकदम ओरै दानख्लाबथारदों आंबो नुदों बे फट'खौ आं नोंसोरनो खोथाबावलासो खोथाबा नोंसोर खर' फिट जानानैसो गोलैलाबायनो हागौ दै आरो मोनसे खोथा ओरैबायदि जाबायना आं बुङा सानबाबो बुंनो गोनां जायो नै एकदम गाज्रि मोनोना आंखौ मा अग्रं बग्रं बखियो मा आल्थु फाल्थु बखियो होननानै सानलाबायो ओमफ्राय जावलाबायो होननानै बुङो आंथ' जावो र' मोजां जाथों होननानै दे माथो बुंबावनो होमबा नेक्स्ट रादाबाव फैलायदो 2021 आव चाइनानिफ्राय फैनाय कर'नाया जोंनि फरायसाफोरखौ एबा फरायसा फरायसुलि स्टुडेन्टफोरखौ गोबां मदद होफैबाय बेखौ बुंबाबो बुंस'नो हाया कर'नाया 2022 आव फैफिनगोन होननानै बे फैनो गोनां SSLC आनजाद होग्राफोरनियाव दलिलाव लिरना गालांदों होननानै बे फरायसा फरायसुलिफ्रा माने मेट्रिक होनो लागाफ्रा OHS होनो लागाफ्रा जोंनि खौरांगिरि आंनि आमाइनि फिसालानाव फोरमायदों थारैनो कर'नाखौ बिथांमोना जोबोद बरायदों माने थांनाय बे नै SSLC नियाव नेक्स्टआव फैगोन होननानै बिथाङा दलिलाव लिरनानै गालांदों आरो मानि थाखाय नोंथांमोना साननानै नाय कर'नाया जोबोद अनो मानसिखौ माने फरायसा फरायसुलिफोरा बिसोरखौ माने कर'नाफोरखौ चाइनानिफ्राय फैनाय कर'नाफोरखौ न' लांनानै सोरबा सबायजों साम' सोरबा अनलाजों दाउ सोरबा लाइ फाख्रि अनला सोरबा नाफाम सोरबा इदिनो जेनेबा अमा बेदर हांनाय बायदि जाहोनानै बिथांखौ चाइनायाव बिदाय हरबाय आरो नेक्स्टआव 22 आव फैफिन होननानै एकदम दलिलाव लिरना गालांदों आरो फैफिनथार होननानै बिराद SSLC माने नेक्स्टआव होनो गोनांफोरा एकदम बिराद खुलुमथा रिकुवेस्ट खालामनानै थिनहरदों आरो बैसोरनि बिमा बिफाखौ मोनसे बाथ्रा बुंलांदों कर'नाया साला गयदाफोर आंखौसो नोंसोरो आरनायले होलायनानै आंखौ मानबावदों आंखौ नोंसोरो दिनै जानाय लोंनायजों बरायदों गयदाफोर नोंसोरो साला सप्तायावनो सप्ता बेदर जायो बेनिफ्राय जानाय लोंनायाव बे फेग्रा मुवा सिखर सेरेब जुमाय आंखौसो बुंबाय नामालै कर'नाया बुंदों आरो ना साला सेरेब जुमाय लोंनानै गारो बे गावनि गथ' गथायखौ टिपसन होनो साला फैसा गैया बुङो साला फैसा गैयाबाबो बाखि लोंनानै फैसा गैथ्राबाबो माइरंफोर हैलायथारो बेफोरबायदि बुङो आयो थारैनो थिगानो बुंदों कर'नाया बिराद मोजां गियान होलांदों खिन्थु दै बेखौ नट खालाम नोंथांमोना एकदम सप्ता बेदर जायो फैसा गैथ्राबाबो जुमाय सेरेब लोंनो जानो एकदम माइरं फानलायलायो सोरबा इयो नंमारगौ गथ'फोरखौ टिपसन हो मोजां फोरों बेफोरबायदि कर'नाखौ बरायबा मालाय बहा बारे कर'नाया फैनानैलाय पास खालामफैनो नङा होमबा आसलथे नंगौ थारैनो दै र' रेकर्ड जागोन ना जाया नायलायनोसै फाग्ला बायदि बखिनाय जालांगोन ना नङाबा रेकर्डआ जादों रायजोफोर आं बाराखौ बुंनो थांला दै बर' सेंग्राफ्रा मोनसे दाबि गिदिर लादों जुदिअ बर' सिख्लाफ्रा दै मा होनदों खोनासं बर' सिख्लाफ्रा बेफोरबायदि भाइरेल जाबाय थायोब्ला जों बिराद दुखु मोनो होननानै बुंदों बिसोरो मानो होनबा भाइरेल जाखानायनि उनाव जोङो सेंग्राफोरजों नोंसोरो जोंखौ लाया होननानै बै हौवा एकदम माने हिनजाव गोनां गथ' गथाय गोनांफोरजों मानो खारस'नहैयो मानो गोसो थोलायो मानो लाइन मारियो होननानै जोंनि बर' सेंग्राफ्रा एकदम बुंदों थारैनो नंगौ भाइरेल जाबाबो माने गोरोन्थि जाखानायनि उनावब्लाबो बर' सेंग्रायानो बोजबफिनगोन होननानै बर' सेंग्राफ्रा एकदम राजा लामायाव हांगार स्ट्राइक खालामबावदोंसो थारैनो नंगौ नोंथांमोना साननो नाङा जे आं भाइरेल जाबाय होननानै सेंग्राफ्रा आंखौ नायखानाय नंला आंखौ लानाय नङा होननानै दासान सेंग्राफ्राबो लाफिनगोन नोंसोरखौ गोरोन्थिया बयबो जायो मैदेराबो गादलुनो नङा होमबा मानसियालाय थोनाय आथिंल'सो हा दिनै एसेनोसै आंना माबा नै टाइमा गैला दै रायजोफोर निउसखौ आं बेखिनियावनो जोबनोसै लिंक दं डिसक्रिपसनाव नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आंनिखौबो बेल आइकन माबा माबि थुदो दिनै एसेनोसै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव बाय टाटा